hello friends, welcome back to the channel. जों माने नै तेजपुराव थांनो ओंखारदों। तेजपुराव माने अग्निगर पार्कआवबो बेरायहैनोबो हागौ आरो ना। माने एकदम दिनै बोथोरा ओरैबायदि सनालै बाब नायलांबाय थालाय जायखिजाया पार्कआव थांनाय जायोबा देखायनोसै ना मा होनो सालथे? औ सालथे। लोगोफोर जों बाइकजों ससे फैनानै ससेनिफ्राय जों नै ट्रेनजों फैबाय। दायो जोङो तेजपुर देकारगाव ओंखारहैगोन। सालथेखौ बिराद डेन्जार हिट नुमारोब्रा ट्रेना ओरैबायदि खालि रावबो गैया एकदम खालि गोजालै गाइस रावबो गैया बिनदास उन्दुना थाबाय थाबाल रावबो गैया फाग्ला जायो बिनदास उन्दुलाबायनानै दा हाब दसे उन्दुलांसैलां। फाइनाली गाइस जों अग्निगर पार्कआव बेरायनो फैमारबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। पार्क गोजौ हाजो दैहु लानाय सिख्ला मा होनो बेखौ सालथे? उषा देबि हा उषा देबि ओइ माथो सान्दुंसो दुंबोबायलै जानो फटाफट ओंखारलांनांसिगोन बायदि मोनबाय आं। न'आ जा गाहायाव दं। बै गोजौफ्राव जिरायग्रा दं आरोना बिराद बरिया। जा फाग्लामि ओंखायो माथो गरमबो गरम हाजोआबो गोजौ माथो दंब्रा दंनायालाय बेयावलाय जेबो गैया ओरैनो मोननैसो फिसा फिसा स्टेचु 30 थाखा लायो दा हाबफैयोब्ला। बै गोजौ गाखोनानै बुरलुंबुथुर दैमाखौ नुहुरो जाहैबाय माने। उषा देबि अनिरुद्ध चित्रलेखा जाहैबायनो आरोना बिनि स्टेचु। जोंना मा होनदोंमोनलाय बुंफिनलाय सालथे? बेखौ एसे नुदोंमोन कृष्ण लीलायाव महाभारतआव जेला बियो कृष्णनि फिसौला बे उन्दुनानै थानाया आरो ओमफ्राय बे चित्रलेखा बियो माने बिदि लानानै थांदोंमोन माने बेखिनिखौल' नुदों आं बारा मोजां मिथिया। आच्छा चित्रलेखा कृष्णनि फिसौला माने अनिरुद्ध गावनि गोसथोनायखौ लाना खारबाय आरो इयो ना? येस गुड मिथिबाय दे सालथे गोजोननाय थाबाय नामा बयबो मिथिथोंसै। ओमफ्राय बे मा जाखो उषा आरो चित्रलेखानि स्टेचु दमासियाव फैबायलां बिराद गरम बेनो आरोना गाइस मा दंखायो बेयावलाय जेबो गैया ओरै मोननैसो फिसा फिसा स्टेचु आरो दा बेवहाय खिन्थु बिराद आर्निंस खालामगासिनो दं। मेन पइन्टआ बे जोंनिया दा नोजोर होनांगौआ गोसो होनांगौआ जोंनि बर' मानसिफ्राबो माने बेबायदि माने हाजोफोरखौ माने मोनोब्ला हाजोफोरखौ दखल खालामनानै बेबायदि माने पार्क बानायनो नाजानांगौ। ओमफ्राय जोंनि गोबां माने आनएमप्लयड इयुथफ्रा माने बेवहाय एंगेज जानानै थानो हागोन आरोना बेबायदि खालामनांगौ। दिनावनो दिन गोबां रां खामायोथ' हाजार रां खामायो बेहाय दिनावनो। दा आनएमप्लयड इयुथफ्रा माने बेवहाय मोनसे केरियार बायदि जाहैयो आरो। ओइ गाहायजों मोदों मा फाला फट' लादों जाहैबाय। बैयो बुरलुंबुथुर दै ओमफ्राय
फै साले थांसै बैफोरनि दावहा ओरैबायदि दावहा जादोंमोन मा सोरजों बुलायदोंसै आरोना दानलाय सुलाय एकदमबारे गोदनाबो जलायबाय माथो हनै थबस्र'खा गोदनाफ्रा माथो थिराखौनो आथिं आखाइ जलाजोब्बाय गारि साखाफ्रा एनै जेरै मेरै गोलैलाबायना दं गारि साखाया फ्लावर समझे क्या फायर है मैं थान्दा जाबायलै एबारसो गुसु थान्दा जाबाय खै घन्टासो जिरायखो जों सालदे बेहाय 1.5 घन्टासो जोङो जिरायबाय 1.5 घन्टासो जिरायनाय जाबाय ने औ अग्निगड़आव दासो थान्दालै बेरायथिंबाय जागा नायबाय मानसिफोर फैयो बेरायनो बिदिनो मोजां बेरायनोबा फैबानो जाबाय नोंथांमोनाबो ना बेहाय गैनानै जेबो एसेबां नायथावना गैया दा जोंबो बेबायदि माथा मारिनांसिगौ आरोना जोंनि बर' मानसियाबो माने बेबायदि पार्क बानायलाबायनानै फैसा खामायनायखौ नायनांसिगौ आरो एकदम ओरै गाहायजों ओंखारलांबाय दंफां बारि बरिया गारि दंखायोलै हेल' गाइस नोंथांमोना बे चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे थाखानायफोरा मोनसे लाइक होजायो